फनपे जों माबोरै मबाइल रिचार्ज बानायो बेखौ आं खोन्थालांनोसै। बेनि थाखाय फनपे रेजिस्ट्रेसन बानायनो थाग्रोनांगोन। जुदि फनपे रेजिस्ट्रेसन बानायनो गैया अब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं, बेखौ नायनानै नोंसोर रेजिस्टार बानायनो लानो हागोन। दाना फनपेखौ क्लिक बानायदो रिचार्ज बानायनो थाखाय। दाना नैबे गाहायाव रिचार्ज एन्ड पे बिल, बेनि गाहायाव नायबाथाय मबाइल रिचार्ज होननाय दं, बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव नों जि नाम्बाराव रिचार्ज बानायनो सानदों बे नाम्बारखौ क्लिक बानायना लादो। बिनि उनाव नैहाय गोबां प्लानफोर होनाय दङ, नों बेसे बेसे रांनि सोनो, बेहाय गोबां रोखोमनि प्लान दं। नैहाय मान्थलि, रेगुलार लिमिटेड, डाटा पेक, टक टाइम, टप आप, भाउचार, आदार पेक, बिदि गोबां प्लान दङ। बेयाव नोङो माखो रिचार्ज बानायनो बेबायदि नोङो निजे चइस बानायना लानो हायो। दाना आङो मात्र 10 रुपिसनिल' सोना नायनोसै, 10 रांनि। ने टाइप बानायदो 10 रुपिस। बिनि उनाव नैबे 10 लिरनायाव बेहाय क्लिक बानायदो। बिनि उनाव नोङो चेन्जबो बानायनो हायो बेयाव गोसोबा, नों जुदि बेलेग रांनि सोनोबा। बेनि उनाव नैबे गाहायाव प्रसेस टु पेआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैहाय गोबां आंनि बेंक डिटेल्सखौ होनाय दङ, आं मोननै मोनथाम बेंक एड बानायना दोनदो नालाय। बेयाव नों मा मोनसे बेंकजों रिचार्ज बानायनो बेखौ नोङो चइस बानायदो। बेनि उनाव पेआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव इउपिआई पिन, नों आगोल जि इउपिआई पिन सेट बानायदो बेखौ टाइप बानायदो। बिनि उनाव नै कारेक्टसिनाव क्लिक बानायदो। दसे टाइम लागोन। नै आंना मबाइल रिचार्ज साक्सेस जाबाय। नैबायदि गोथां ओंखारखागोन आरो बेंकनिफ्रायबो नै मेसेज फैबाय डिडाक्सननि। बेबायदिनो जों गोरलैयै मबाइल रिचार्ज अनलाइनै निजिनि मबाइलजोंनो हायो। लोगोफोर, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब बानायदो, लोगोसे लोगोफोरनो शेयार बानायबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर नायनायनि थाखाय।